और थोड़ा भारी था ना। हाँ, आपको लगा नहीं ना? नहीं लगा। हम तो सोचा था कि अभी गिरेगा तो खत्म, बाइक तो उठेगा नहीं अब। आओ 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 आओ। रायजो राजा नोंथांमोनै नायनो हायो जोबोद खस्थ' जायो नैबे दालांजों थाबायबाय थानो बायलाजोब्बाय। मा होनबावनो दा सरखार बोसोरथाम जालांबाय नाथाय एख' गुरुत्थ' होथारासै।